Hagan nङो? Hagan? Sesna naयदों. Ses, naspati हानजोब्बाय. अरुणाचल थांगासिनो जों अरुणाचल नेटवर्क मोनखाया बेहाय ओमफ्राय बेनिफ्राय ना बिथिंजाय भैरबकुन्द भिउ नुयोमोन खिन्थु गैला फग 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 सेस साफा मा होनो बेखिनिखौ No mile. Mana sih? Mana dah? Kamu sekian lah karena kaji sekarang ada di sana. Tenjing Tenjinggau सफैबाय थांनो ओंखारबाय जों दा बेनिफ्राय दा नेक्स्ट स्टपेजआनो जाहैबाय बमदिला Malaysia, duginya nama nggak? Duginya. Tahu lah negeri yang tahu. Let's go. Taksi tuh. Gora aja. सफैबाय मिजिंआ साननाय बिराद गिदिर सानदोंमोन बैखौ सानदोंमोन बेखौ सानदोंमोन अन्थाव बाथावनो ओमफ्राय खिन्थु रुमा नैबेसो जोंना थेवबो खिन्थु थिगानो दं भिउखौ मोन्दों आरोना ट्राफिक जाबाय नै ट्राफिक चन्डीगढ़ बानायनो रोंदों नोंसोरो नायनो देलाय थिखोलाय मावदोसो जेन फुटसो ओंखाम जादों मर्निंनि ओमफ्राय दाना नोंथांमोनहा नायदो भिउखौ Hagan nङो? Hagan? Sesna naयदों. Naspati bitingजाय
मोनसे सिन अभार जाबाय थिंजाय मोनसे सिन लाबावनोसै गलिबाय गलि পূজাক অলপমান যেতিয়া সি উঠব না তেতিয়াতো হাইট যায় ন তো পূজাক অলপমান সাইড এনেকে সাইড দিয়ে আহিব দিও বিধি দিয়ে নয় আইডিকা এক্সট্রা আইডি খামনাंगौ কাট টাইমিং কাট শেষ লাস্ট পটি আনজবাই ayo pindah Rai jangan dak wow देखो इस तरफ देखो wow ini am tahu kong lai oke ओमफ्राय गप सोबाय ओरै खालामबाय ओमफ्राय ओरै खालामबाय ओमफ्राय गप hai se back one two three go kabni godan plek kapaydın one two three go cut next location behind idar bini nai हराव बेदर मोनजायनि इखौनो लांनो जुजिगासिनो खनहां जागासिनो मानसिया दा प्रेक्टिस क्लियार खालाय थाबाय नोबा थाबाय समान थाबाय किन्तु बारा गोजान थांनाङा 1 2 3 go Pooja fai lece rolling action deh fai Pooja go fai ningbu fai nah Pooja cut akhir bere mana fai dibra dari lah situ dari situ माबायाव ब्लगावलै भिडिअ जै नों ओंखारबाय गाना बेनो प्ले जाखागोन दे गुड मर्निं स' जों बेराय थांनो ओंखारबाय दा जों न'आव थांफिनगासिनो पुरा फग जेबो नुवा